जों दिनै बेकवा जला जन्मजयनगर एडिसी विलेज आन्दार जों आरो खयरपुर कन्स्टिट्युएन्सि आरो जों तिप्रामथा ब्लक कमिटि बाय लुआजिजाक कैसे दिनै जयनिं प्रग्राम खालायथां दङ जे काटुं हातिव अ प्रग्रामाव जों मानखा जे आगे सालकलक मारमै गुबुन पार्टी खालाय दंमोन दिनै बरक खाक्रा खालायै अ पार्टीवन तंनाय हेलि तंग दंबायमोन सीपीएम नि किसु संख्यक बीजेपी नि तै आईपीएफ दिनै और जों मानखा 46 फैमिली नि 171 भोटार जों तिप्रामथाव जयनिं खालायबाय तामनि बागै हांगे जों साइमानो जे जों दाबुकनि जे एडिसी हापंग तिप्रामथा फायै बा अबनि सिगां जे महाराज जे तिप्रा सारकनि बागै जेता थानसानि मारिव रिंमानिनो खोनावै बररक ताबुक गोबां मा थायोनो हाय गोबां मा आमचायोनो बररकनि बुखा सोलायजाखा परिबर्तनखा ताबुक जों बररक अबा हायखनो नायोनो अमा हायखनो जों साइमाना बररक ताबुक नि चिकन चिकन राजनीति खालाय एक लायनाय बा अजागाव ककबाल अबनो नायलिया एकमात्र ताबुक जों तिप्रामथा खायै बबागारनि नेतृत्व जों थानसा खालाय चिने नायमाने चिने त्रिपालैंड है ग्रेटर त्रिपालैंड अब भारतनि संविधान अनुसार जों भारतनि संविधाननि जे 2-3 धारा आपनारक छने ताबुक बररक आपन बने बागैनो जों ताबुक विश्वास खायो जे ताबुक और तै कोनो साजनाय चिकरै जे समय जुवार काई फैयो आफर जत्ताफोनो खायदि ताई नारक माय हाय ताबुक शुद्ध एकमात्र त्रिपुरा हवा बबागारनि चिमि जुवार दा अबवागारनि जुवार न जों ताबुक खाय थयो अबहायके जों नानै दङ अबहाय जयनिं प्रग्राम सीपीएम नि बुसुक फेमिली बुसुक भोटार बीजेपी नि बुसुक फेमिली बुसुक भोटार जों अबहायके तो जों सालिया जों आलादा आलादा खालाय पाट खै सालिया और जों टोटल एबा 46 जगह जों और सीपीएम बीजेपी अमा हिंगे जिना जों और बसखं नुगै दं बर आगि तामो पार्टी खायदो नों बर नो सिंगै नायजिदि बर पार्टी खालाय तामो खालाय अब ओरिजिनल नों बर नो सिंगै नायदे बर नुगै दाबाक नो बर नो नर खांगे साइमना आं बगे बाकी जों अ फेमिली ने असखनि जों आपनो सामनाय दे सीपीएम पार्टी नि कोनो आवा है लोकल जे नेतृत्व रनाय आवा है र तर तंग सीपीएम ने पटोमने ब्रांच संपादक व सीपीएम ने ब्रांच संपादक तंगमने बाबने या करे तब तिप्रामथा जइन रुपे तिनिन सिमे तिप्रामथा नेङै बरम थेरा अबनो कबगो जों तिनिन सिमे बरकनो निजिनि फेमिली नि बरक खायगोन जों बरकनो रिसिभ खायनो अ जगा चिनि कुनो दिबाय ब उल सखाङा भागि जों मनसिगा सकना हामबाय कामी के हाँ साधुपारा बो विलेज कमिटी खलाय नि नाबो जिनमो दक्षिण दादापुर नोंखा कि ताम पार्टी खलाय दं जों सीपीएम खायदों ना सीपीएम आरो कोन पदर दं नि आन पटमके ब्रान्ड सम्पादक दं आं बिसि बोसोर खलायगोन नों आं तो बिसि खाया परे आं 5 बोसोर बो बाहायनो वान सबै दिनै नों तिनि सीपीएम जागारै आं खाय जे वान सबै आमायनो जों चिनि राजानो जों खाबाक्साखाय याप्रि सालायो नोंनि आं अमाके खायखेता तिनिन सालो निनि लगियो सीपीएम नि खर बुसुक फेमिली फाइकना सीपीएम नि खत आनि लगे तिनि रां नक्सान आनि वा साइड भोटार ता गताय आइ अकनि दङ ताइ दलक दङ